सासेबो गैया माथो Hello bro Sadin bro hello सासेबो गैयालै फंबाय थान्दाथारना बोथोराबो सासेबो गैया माथो खुलुमबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव जयन जानायनि थाखाय अखा हादोंमोन दा गैथ'आ दा अखाया ओंखाम जाखांबाय फंबाय हांसो बेदरमोन दिनै हांसो बयलार बेदरमोन ओमफ्राय हांसो बेदरबो हेल' ब्र सोमदोन जोहोलाव ब्रह्म जोंथ' न'निसो जालायगोन ब्रह्म न'नि जायोनोलै धेमाजियाव हादों फंबाय धेमाजियाव अखा हागासिनो थान्दाथार बोथोरानो बेखायनोथ' टफि गाननानै दङ आङो हाय गुड इभिनिं आदा आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब दिनैसो फैबायलां लाइभआव गोबावथारसैमोन मैया फैनो हायाखैमोन माने सम मोनाखैमोन आरोना बोथोराबो गुसुथारना लाइक दान थेंक इउ आदा थेंक इउ नोंसिनिथिं हायाखैना नोंसिना मा गामिमोनलाय क'क्राझार बिटिआरआव हायाखै नामाथाय हाय नोंथां गुसुआव जालालै थैहां मोनलायबाय आं मायाव थाहां मायाव माहां मोनलायलांबाय हेलौ भाई उरां फारां मोनफैबाय आंबो उरां फारांलै बोथोरानो मा होनो आरो डिसेम्बर दानाव बिदिनो जाखायो डिसेम्बर ना गोदान बोसोर सफैहांखाय बिदि जादों आं क'क्राझार गैया गोजानावसो क'क्राझारावसो नामा क'क्राझाराव गैया नामा आदायाबो साख्रि मावो जाहैबाय लाइक हरदो रायजोफोर सोर लाइभ स्ट्रिमाव दङ खुलुमबाय एसि रुमावसो हाबना दङ आङो गोजांनायखाय सापर्ट खालामलायदो लोगोफोर फंबायखौबो जोंना खोमथा ब्र'खौबो अननानै बयबो सापर्ट खालामलाय आलासि जाहैनो लिंहरदों हनै माने आलासि जाहैनो माने सापर्ट हरनो होदों आरोना न'आव आलासि जानो लिंदों साननाङा माने इउटुब चेनेलावसो आलासि जाहैनो लिंहरदों सापर्ट खालामना होदो बिथाङाबो गोदानसो फैदों नै दिनै आंनि लाइभ स्ट्रिमाव सल'बाथा खोन्थानांगौनो सल'बाथायाथ' मा खोन्थानो लाइफ स्ट'रिसो जागोन लाइफ स्ट'रिखौ गाबोन खोन्थानोसै नामा
लाइफ स्टोरीयाबोथ' जाहैगोन र' मा नाम जागोन लाइफ स्टोरीया एसके ब्लग जागोन एसके ब्लग एसके ब्लगनि लाइफ स्टोरी गाबोन लाइफ स्टोरीखौ गाबोन खोन्थानोसै आं दिनैथ' जाथ'ला दिनै बिराद थान्दा माने गुसुआनो मा खालामगोन मा मागोन मोनगासिनो आंबा अन्नानै लाइक हरदो रायजोफोर लाइक हरदो आरो लाइभ स्ट्रिमखौ शेयार खालामनानै हो अन्नानै ओमफ्राय सापर्ट खालामलायबानो जाबायना आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय बयखौबो थेंक इउ बुंहरबाय आं थेंक इउ स' माच कमेन्ट हरलायदो सोर सोर मा मा मावदों ओंखाम जाखांबाय नामा मा मा खालामदों गोजां बोथोरनि दिन सोरबा सोरबा अर सायबाय दं जानांगौ आरो सोरबा सोरबा क्रिसमास जादों जानांगौ सोमदोन जोहोलाव ब्रह्म सादिन ब्र' लोगो जादो होनहरदों बिथाङा सापर्ट गैलायाबा सापर्ट हरलायबानो जाबाय ओंखारलांजाबाय माथो लाइभ स्ट्रिमनिफ्राय रावबो अनथारा माथो आंखौलाय रावबो सापर्टबो हरलायथारा हस्पिटाल नार्जारिखौबो लोगो खालामनो होदों फ्रेन्ड हरलायनो होदों सापर्ट हरलायनो होदों आरोना सापर्ट गैलायाबाथाय बयबो गोदानबा सापर्ट हरलायबानो जाबाय भिडिअखौ नायनानै सापर्ट हरलायबानो जाबाय भिडिअखौ नायनानै सापर्ट हरोब्ला रावनाबो खमायलाया साबसक्राइबारा भिडिअखौ नायनानै सापर्ट हरलायबा खमायाबो जुदि भिडिअखौ नायालासिनो हरोबा खमायखायो आरोना 4टा-5टासोनि गेजेरावनो खमायखागोनबो बियो लोगो लोगो नुखायो आंनाबो बिदिनो जाबाय थायो थांजोब्बाय लाइभ स्ट्रिमनिफ्राय रावबो गैला गोदान जाहैबायना आंबो लाइभ स्ट्रिम होग्राया साननैसो उनाव जागोन र' आंनाबो मोजाङैनो जागोन लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांजोब्बाय आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय सल'बाथा खोन्थानोसैमोन आं नै दसे उनाव गोदै गोदै लाइभ स्ट'रि सल'बाथा खोन्थागौमोन आं ओंखारलांजोब्बाय माथो रावबो गैला सापर्ट होलायनांगौ जोंनाबो बर'जों बर' माथो हारसाफ्रा बयबो मालाय सापर्ट होलायो जोंनासो अनलायलाया मासेल'सै माथो दुखु नांथाव जिउ माथो थांजोब्बाय बोरै जागोन सापर्ट होदो जोंना आदाखौबो आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब आदाखौबो मागोआव न'आव फैबा लोगो हमलायगोन आदा क'क्राझाराव थांगासिनो मागोआव क'क्राझाराव फिथा जानो थांगासिनो आङो क'क्राझार टाउनाव थांगासिनो माबोरै दं आदा
खबर सबरफ्रा रावबो गैला माथो लाइभ स्ट्रीमाव गोदानखायसो रावबो फैयाखै नामाथाय मिथिला सासेल'सै माथो सासे सिथारलायबाय आंखौ सासेल'सै लाइभ स्ट्रीमाव थांजोब्बाय बयबो थांजोब्बाय मालाय बिजि गोजा नालाय मोजाङैनो दंना आदा मोजां जानांगौ दे बिदिनो मोजां जाखानांगौ मोजाङैनो थानांगौ गोदान बोसोर सफैहांगासिनो ओंखाम जाबाय आदा ओंखाम जाबाय जोंना ओंख्रिया हांसो बेदरसोमोन दिनै हांसो बेदर ओमफ्राय दाउ बयलारखौ रस्टिं खालामबाय ओमफ्राय हांसो बेदरखौ एवबाय आलुजों गोथावनो जाबाय औ आदा जोंना हांसोआ जोबनो थाङालै आदा मोनबाय थाखायोना हांसो आरो नाफोरा जोबनो थांखाया जोंनाव उन्दु जानो हाखायो गैला थांजोब्बाय मानसिफ्रा सानैल' देखायगासिनो माथो रावबो कमेन्ट हराखै रावबो अनथारा माथो सापर्टबो होआ अनाबो बोरै जागोन बर'जों बर'लाय दुखु नांथावलै जिउआनो मा होनबावगोन आं सापर्ट हरलायदो बयबो रायजोफोर बारा गोबाव होआ आंबो लाइभ स्ट्रीमखौ फार्स्ट टाइम लाइभ स्ट्रीम होनो रोंनायखाय होगासिनो दंमोन माने आंबो रावबो सापर्ट होलायलाया जोंना बर'जों बर' माथो बोरै जागोन बिदिबा सापर्ट होलायनांगौ रायजोफोर सापर्ट गैलायाबा दुखु नांथाव मोनखायो कमेन्ट हरा माथो रावबो मा जाबावनांगौ कमेन्ट्स हरा माथो कमेन्ट्स हरदोब्रा सोर दङ लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट हरदो अननानै 29:30 थियेटार नायनोबा आं लाइभ स्ट्रीम होगासिनो थियेटार सोरां मन्जु थियेटारखौ लाइभ स्ट्रीम होगोन आङो बयबो नायनो हागोन रायजो राजा नोंथांमोन आंनि लाइभ स्ट्रीमाव जयेन जाबानो जाबाय थियेटार दङ जोंनि गामियाव लाइभ स्ट्रीमाव बुरजा जायोब्ला होगोन आरोना आङो सोरां बसुमतारी मिनिहरबाय तालियासो होनखायोलां बिदिखौ मिनिहरबाथाय तालिया होनखायो तालिया मिनिहरबाथाय लाजिलाय लाङोलां
सापर्ट हरदोब्रा अन्नानै लागाव बङाइगाव दांथला निउ बङाइगाव क'क्राझार थांगासिनो बाक्सा थांगासिनो मागोआव एन्थाब फिथा जानो लोगोफ्रासो लेंहरगोन ना लेंहराथाय क्रिसमासावबो रावबो लेंहरासै माथो क्रिसमासाव लेंहराखै नालाय मागो बैसागुआवबो जोंहा लेंहरा माने फन हरबाथाय रिसिभ खालामा होनदों नामा सासेल'सै माथो लाइभ स्ट्रिमाव कमेन्ट हरदो सोर सोर दङ हारसानिसो होनायलांसै आं नङाबा नै दा आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब थांबाय नामा आदा लाइभ स्ट्रिमनिफ्राय गैला माथो रावबो गैला एथबां एसि दङ थानानै लाइभ स्ट्रिम होदोंमोन आङो सासेबो गैला माथो दुखु नांथावखा जिउआनो ओंखारलांसैलां लाइभ स्ट्रिमनिफ्राय बन्द' खालाम दोनथ'नोसै दिनै लाइभ स्ट्रिमखौ बेयावनो हाइ बेबि होनहरदों नै जोंना क्रेजि एनार्जारि दासो फैदों हाइ बेबि हाइ हेलौ र' लाइक हरदो कमेन्ट हरदो माथो लाइकबो हरथारा रावबो जोंना अन्नानैबो लाइक हरथारा माथो हाय बेबि वेलकाम टु माय लाइभ स्ट्रिम जिउआव मा होनबावगोन आरोना सिंगोल जिबन नालाय बेनो बे सिंगोल लाइफ सिंगोल लाइफबाबो सोलिनांगोन आरोना
रावबो गैला माथो मा जाबावगोन। हेलौ रायजोफोर, मा जाजोबखो जोंना लाइभ स्ट्रिमाव फैनायफ्रा? अन्नानै गोदान फैयोब्ला सापर्ट हरलायदो आंखौ। आंनि लाइभ स्ट्रिमाव गोदान फैदोंब्ला सापर्ट हरदो। माथो आंनि लाइभ स्ट्रिमाव रावबो फैया, रावबो जयेन जाया माथो। दे होमबालाय दोनथ'नोसै आं।